Hello, good evening बयनिसिमबो आङो फंसे बाथ्रा बुंनो होननानै आं भिडिअखौ बानायनाय जादों आरोना ओमफ्राय सोरबा बुंहरदों आरोना आंनि अफिशियेल मिउजिक भिडिअ बानायनायनि सायाव एक्ट्रेस गैया नामा माने हिन्जावफोरखौसो लानांगौमोनो ओमफ्राय बिदि बुंहरदों आरोना गार्ल्सफोरखौ लाबानो जायोमोन गाव हाराव महर गैया साइज गैया समाया मदरा ओमफ्राय बिदि बुंहरदों आरोना ओमफ्राय बेखायनो आङो नोंथांमोननो माने जायफ्रा आंनो बेबायदि कमेन्ट खालामदोंमोन आं नोंथांमोननो रिप्लाइ होदों ओमफ्राय आं कमेन्ट गाज्रिखौथ' आङो इउटुबाव दोनखाया आं दानखायो डिलिट खालामखायो ओमफ्राय बेबायदि बुंहरदों आरोना ओमफ्राय बेखायनो आं बुंनो सानफिनदों आरोना बिदिनो गार्ल्सफोरखौ लायोबा ओमफ्राय शुटिंआ एसे गोजानाव थांनांगौ जायोबा माने एसे प्रब्लेम जायो नोंथांमोना मिथिखायो ओमफ्राय मोनायोबा एसे उसुबिदा जायो ओमफ्राय नोंथांमोना मिथिखायो दासान्दि भाइरेल जादों बिदि अनिलमोननि सोरनिबा बेबायदि माने भाइरेल जागासिनो दं आरोना बेखायनो आङो माने गार्ल्सफोरखौनो सोखायाखैमोन आं सिगांनि आं माने भिडिअफ्राव माने साफा सानैखौ सोदोंबाबो माने बियो आंनि क्ल'स बिदिनो फ्रेन्डफोरामोन आरोना ओमफ्राय बेखायनो आङो सोखायाखैमोन माने आं गार्ल्सफोरखौ सोयोबा माने एसे प्रब्लेम मोनखायोमोन ओमफ्राय जोङो बांसिनानो हौवाफोरसो मोसाखायो ओमफ्राय जायफ्रा माने आंनि चेनेलाव गार्ल्सफ्रा मोसादों बियो आंनि क्ल'स न'आवनि जायो न'नि जाथि गोजाखा ओमफ्राय न'निसो जाखायो गासिबो जायफ्रा आंनि मोसादों गार्ल्सफोरा आरोना ओमफ्राय आङो बेखायनो माने बेबायदि माने प्रब्लेमखौ लुगैया आरोना माने जोंथ' गोजानाव शुटिं लायो मालाबा खबर भिडिअ बानायोमोन सिगां ओमफ्राय गोजानाव बिदि मोनाना फैनांगौ जायो माब्लाबा मोनाबोयो नालाय एसे गोजान थांबा एसे ओमफ्राय हिन्जाव मानसिखौ लांफायोबा माने बेरायनोबो एसे उसुबिदा जायो गोजानाव थांबा बिनि थाखायनो आङो लाया आरोना ओमफ्राय आं दा अफिसियेल मिउजिक भिडिअआवबो माने लायाखै आरोना बिनि थाखायनो आङो माने आंनो जाबाय आरोना महर गैयाबाबो नोंथांमोना नुखाबाय जायफ्रा नुवाखै नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरोना बेबायदिनो ओमफ्राय दाथ' नै भाइरेल जादों नोंथांमोना मिथिखायो अलरेडि खोनाखाबाय बिनि थाखायनो आङो माने गार्ल्सफोरखौ बांसिनानो सोनाय जानाय नङा आरोना माने सोरबाबो माने दसे टाइम मोनोबा न'आवफोर बिदिनो गामिफ्राव माने बेबायदि बानायगोन ओमफ्राय बांसिनावनो माने गैया माने जोंनो हिन्जाव जाखायो नालाय जोंनो हिन्जाव जायो जों सम हौवाबो जायो ओमफ्राय बेखायनो जोङो माने महर गैयाबाबो समायाबाबो माने हिन्जाव जाना मोसायो आरोना जोङो ओमफ्राय भिडिअ बानायनाय जादों ओमफ्राय गार्ल्सफोरखौबो सोगोन माने एसे उनावसो आरोना ओमफ्राय नायाखै नोंथांमोना सापर्ट खालाम आं बेबायदिनो अफिसियेल मिउजिक भिडिअ लाबोबाय थागोन सामबाय थागोन आरोना मास मोनसेयाव गैयाबाबो खननै एबा खनसे होनो नाजागोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालाम ओमफ्राय नोंथांमोना माबा मोनसे मोजां भिडिअ होयोबा नोंथांमोना नाया ओमफ्राय माबा मोनसे सोरनिबा भाइराल सोरनिबा माबा मोनसे भिडिअ जायोबा आरोना बिसोरनिखौ माने गोसो होना नायथारो आरोना माने चेनेलाव थांनानै नायलायलायो आरोना हेलौ गुड मर्निं जोङो दिनै शुटिंआव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं देलायखांबाय नै आंनि खानाय लुक्सआ दिनै बिदिनो आरोना माबा जमराजानि बार्थडे जानो थांनो नागिरदों ओमफ्राय नै बिरदावबो देलायदों बिरदाव दिनै एक्ट्रेस ओमफ्राय बिथाङा एक्टर होनो सानैबो एक्टर आरोना ओमफ्राय स' लोगोफोर माने ब्लगखौ नायलांबाय थादो आरोना नै बिथांमोनानो ओमफ्राय नोंबो नुजाफानो नामा खागोन स्कुलावबो बिराद सोंजाखागोन बियो मानो हमजानाय खोनाखै सोर हमजादों मानो हौवाफोरजों थांबाय नालाय बाजारि आंखौ मायदि मोनदों नै हिज्रागनिल' मोनदों लुक्स बिउटि सिङाव सोनानै दोनदो गारि सिङाव मबाइलाबो एकदम खोमा जिरि हेलौ गुड आफ्टारनुन बयनिसिमबो आं बाजार बसुमतारी एन्ड दिनै बिथांजों आंजों एसे रल खालामनोसै आरोना ओमफ्राय दा एसे लकेसनाव थांनो नागिरदों 12थानिफ्रायसो खेबनाय जासिगोन माने 1थानिफ्राय आरोना ओंखाम उखैबा ओंखाम मोनजायाखै आं फुङावबो मोनजायाखै ओमफ्राय गावसोरखौबो लानांगौनो ओमफ्राय आंनि मेकआपआनो गैया आरोना जोंनो ओरैनो सिम्पोल देलायबाय माबा मेकआप गैया ओरैनो थेवबाबो माबायदि जायो नोंथांमोन नायदो आरोना ओमफ्राय
नुदोंना नै मा जाखो बिसोर गारि गाखो gila ramah deh. Agak anak gua. Iya lưng nangga. Cuma nak berak nang. Bosa gaya. Hello लोगोफोर ओरैनो रिल्स भिडिअ बानायदोंमोन आरो लोगोफोर स' नोंथांमोनखौ माबायदि मोनदों ओरैनो मोसादोंमोन आं माने रिल्स बानायदोंमोन आरोना ओमफ्राय ओरैनो कभार बायदि मोसाबाय सला सलनो ओमफ्राय माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालाम माने ओरैनो रिल्स बानायदों आरोना दै अखा हाबाय थानायखाय ना ओइ लोगो नोंथांनि मोसानायखौ माबायदि मोनदों Sola sol फांसनाव मोसाग्रा बायदि मोनदों बायदि मोसानाय बायदि मोसादों सेमनो नायदो नोंसोरो गय बिफाङाव गय बिफां बारि सिङाव सला सल फांसनाव मोसानाय बायदि मोसादों लकेसन लकेसनाबो आलदाबो गैया माबो गैया डाइरेक्ट सला सल फांसननि मोसानाय बायदि उफाय गैया अखा हाबाय थानायाव बोरै माबानांगौ बे मेथाइयानो जादों आं जाबाय सिमांनि रानि ब्लेक कालार दख'ना ब्लेक कालार ब्लाउस वाइट कालार साद्रि ओमफ्राय So लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम लाभ इउ अल एन्ड ब्लगानो आंना मोसानाय गेजेर सुसुमबाय आरोना लोगोफोर आंखौ बोरैबा अरायना बायदि नुनानै आयु बोरैबा मोजां नुदों लावग'नो